रायजो बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता बिथांनि उदांस्रि सानाव मोनसे सोंखारिथाव जाथाय। भबेश कलितानि हादोरनि पिरपिलाया उल्था जादों। नंगौ, दिनै 15 आगस्ट आरो 77थि उदांस्रि दिनैनि उदांस्रि सानखौ हादरनि मोनफ्रोमबो रायजोआव गाजा गोमजायै फालिदों आरो हादरनि पिरपिलाखौ गोजौआव लाखिनानै गोजौ मान होदों। दिनैनि बे समावनो रायजो बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा पिरपिलाखौ उल्थायै बिरहोनाय जाथाया रायजो नाङैनो सावरायजादों। बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा फोरमायनाय बादिब्ला पिरपिलाखौ पुलिस बिफानासो साखाफारा खालामो आरो पुलिस अफिसारखौ सिगाङावनो पिरपिलानि सोमोन्दै मोजाङै जादोंना जायाखै रोखा सोंखादोंमोन होनना, नाथाय पुलिस अफिसारफोरा गासैबो थिगैनो दं होननानै बुंनायलाय रायजो बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा हादरनि पिरपिलाखौ जेरै दं एरैनो बिरहोनाय जादोंमोन फोरमायो। बिदिब्ला नायदो माबायदि जादों हादरनि पिरपिलाखौ बिरहोनायाव।